खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौदि डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायाव मोनसे गोदान राजखान्थि हान्जानि जोनोम आरो बेनो जाहैबाय एपिबि थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड। बे गोदान राजखान्थि जोनोम जानायनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा बरायनायजों लोगोसे आथिखालनि जा डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायाव दा गोदान राजखान्थि जोनोम जादों बेखौ लानानै फिनजाथाय एबा बाथ्रा बुंदों। बिथाङा बरायदों आथिखालनि जा गोदान राजखान्थि एपिबि दोलोखौ बिथाङा बरायदों। बेजों लोगोसे बिथाङा बाथ्रा बुंदों दि राजखान्थि जोनोम जाजेननायनिफ्रायनो जुदि माबेबा दोलोखौ सोरखौबा मुं सुनानै सोरखौबा दुसिनाय सोरखौबा एनिमि खालामनानै बाथ्रा बुङोब्ला बे जानाय नङा। रायजोफोरनि खाथियाव थांनांगोन आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय बा रायजोफोरखौ लिंनांगोन होननानै गोबां माने बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि जोनोम जाजेननाय राजखान्थिया एबा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बे राजखान्थिनि गेजेरजों जुदि सोरखौबा दान्थे बिदान्थे खालामोब्ला सोरखौबा एनिमि खालामनानै दुसिनानै जुदि बाथ्रा बुङोब्ला बियो मोजां जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों। बे समाव बिथाङा बाख्नायदों आथिखालनि जा गोदान राजखान्थि दोलो बे गोदान राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइ गोनां गोजानानै बिथाङा मख'दों। बेखायनो बिथाङा फोरमायदों जुदि राजखान्थि थारैनो माबा मोनसे सिमां सुजुनानै जुदि बे राजखान्थि दोलोखौ दादोंब्ला बेखौ जागायनायनिफ्राय सोरखौबा दुसिनाय रायनायनिफ्राय जानगाराव थानांगोन होननानै बिथाङा बे समाव डक्टर अनजालि बिथांनि दैदेननाय बे गोदान राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव बिथाङा बोसोन होनायखौ नुनो मोननाय जादों। गोदान राजखान्थि हान्जा जोनोम जानायखौ वेलकाम खालामगोन जेबो बुंनांगौबो गैया। खारन गणतान्त्रिक देशआव राजनिति खालामनो ओंखारदों जेला गावनि अनगायै गोबां हान्जाफोर फैनायखौ नों होबथानो हाया बा बादाबो होनो हाया। खारन मोनसे जातीय आन्दलनफ्रावसो बेफोर फैयो। खिन्थु दा राजखान्थि हान्जा खालामदों नोंहाबो राइट दं बयहाबो राइट दं। खिन्थु राजखान्थि हान्जानि थांखिफ्रा मा बेखौ क्लियार खालामनांगौ जायो। मा मावनो ओंखारदों बेखौबो जों क्लियार खालामनांगौ जायो। खारन दिनै बिपिएफखौ 20 बोसोरनि बारा बिटिआरनि ओनसोलफ्रा बेसेबां मोजां बेसेबां गाज्रि मोनबोबाय। दा बिपिएफखौ गाज्रिमोननानै दिनै इउपिपिएलआ साबसिन होननानै एक्सेप्ट खालामबाय। इउपिपिएलआ आरोबाव सेकेन्ड इनिंस थांबावगोन बिसोर माने नेक्स्ट गभर्नमेन्टखौबो इउपिपिएलआनो खालामगोन। बाहाय बुंनांगौ जेबो गैया। खारन हादोराव जेरैबायदि राजनैतिक माहल आरो आसामाव जेरैबायदि माहल सोमजिदों बा बिटिसिआव जेरैबायदि राजनैतिक माहल सोमजिदों बेखौ नायोबा दस्रा हान्जा फैनो हाया। खिन्थु गोदान हान्जाया गावसोरखौ जुदि प्रुभ खालामनो हायो जे दे आर द बेस्ट आरो बेस्ट टु एक्जिस्टिं पार्टिस लाइक बिपिएफ एन्ड इउपिपिएल अब्ला रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ नाजावगोन। दा मोनसे हान्जा दायोबा ओंखायनो बेनि जि मोनसे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स बे जोबोद क्लियार जानांगौ जायो नाजावजाथाव जानांगौ जायो। आरो थाखानाय अबजेक्टिभफोरखौ लानानै मालायनि अबजेक्टिभखौ लानानै सोलिनोथ' हाया। गावहा गोदान मोनसे अबजेक्टिभ लानानै सोलिनांगौ जायो। आरो नोंसोर बोरैहाय बेस्ट जानो थांगासिनो दं बेखौबो नों प्रुभ खालामनांगोन। मानसिफोरखौ कनभिन्स खालामनो हानांगोन। बाहाय लिडारशिपनि सायावबो सोनारगोन आरो बेजों थाफानाय लिडारशिप टिमनि सायावबो सोनारगोन। आं सानो बिथांमोना गासैबो सानजोबनानै ओंखारबोदों। खिन्थु गावसोर प्रुभ खालामनांगोन गावसोर जे बेस्ट अब्लासो मानसिफ्रा एक्सेप्ट खालामगोन। आं सानो गोदान राजनिति हान्जाया जोंखौ ब्लेम होनानै नङा। बेयोलाय आरो मोनसे सोरखौबा ब्लेम होनानैसो राजनिति हान्जा जोनोम जादों मादों बेथ' बिगिनिङावनो ओरैबायदि जाहैगोन रं जाहैगोन। मानसिफ्रा मा बुजिगोन माने सोरखौबा रागा जोंनानैसो जोनोम जादों गिदिर उद्देश्य लानानै जोनोम जायाखै। जुदि नोंहा गिदिर उद्देश्य लानानै जोनोम जादों मालायखौ रायनानै स्टार्ट खालामनो नाङा। गावसोरखौ बेस्ट माने एसे प्रुभ खालामनो नाजानांगौ। आं बेखौल' खावलायगोन। बिसोर लेखा गोरों मानसि टिमखौ नुबाय आङो। बे टिमा लेखा गोरों मानसिजों। खिन्थु फार्स्टआवनो नों जुदि बबेबा हान्जाखौ एनिमि खालामनानै दानिफ्रायनो जोनोम जाजेननायनिफ्रायनो नों जुदि राजनिति हान्जाखौ बानायलाङोबा रायजोफ्रा नोंसोरनि जे उद्देश्यनि सायावबो डाउट खालामगोन। ओंखायनो गावनो गाव नोंसोरनि पारपस एम्स एन्ड अबजेक्टिभ साननाय हनाय नोजोर गासैखौबो क्लियार खालामजोबनानै मानसिफोरनि गेजेराव फै जे जोङो बे मोननै हान्जानिख्रुइबो साबसिन हान्जा जानो थांगासिनो दं। खारन बिपिएफखौ 20 बोसोरनि बारा पाब्लिकफ्रा नुबाय मोजां ना गाज्रि। थ' बिपिएफनि सोमोन्दै नों बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफखौ जाय मोजां मोनो मोजां मोनो। बिपिएफनि जायगायाव इउपिपिएलखौ साबसिन जागोन होननानै मानसिफ्रा नाजावनानै लादों। इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों।
आरो आं सानो सेकेन्ड इनिंस इउपिपिएलआ आरोबाव गभर्नमेन्ट दाबोगोन सेकेन्ड इनिंसआवबो खिन्थु बेनि गेजेरावबो नों जुदि गावखौ बेस्ट प्रुभ खालामनो हायो माखासे बोसोरनि उनाव नोंनो एक्सेप्टेड जानो हागौ। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।